खुलुमबाय। दिनैनि रादाबखौ फरायगोन खन्थाइ नार्जारि। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर टाउननि गुदलि बाजाराव दिनै मोनानि 4:30 बाजियाव थाइसे डिलिभारि फान्थाव मोखैनि बेरफुनाय जाहोनाव गोबां सुबुंफोरखौनो जोखोम जानाय नुनो मोन्दों। खोनानाय बादिब्ला आलुनि बिगुरा खामलाजोबदों आरो बेनिख्रुइ दुखुनांथावसिन जाथाया जादों पियाज, मुला, गाजर बिसोरनि दारिखौ नागिरना मोनाखै। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दासिमबो लाइ, लाफा, पालें बिसोरनि डेड बडिखौ नागिरना मोननाय जायाखै आरो फालौनि बेगें बिलाफोरा दाब दाब जायगायाव गोग्लैहैनानै दुखुनांथावै माखासे सुबुं जेरै धुन्दिया, खुथ्रा, बुथा बादिखौ गाज्रियै जोखोम खालामजोबदों। दा बिसोरखौ गरेस्वर हस्पिटालाव थिसननाय जादों। गोजोन्थों। दिनैनि रादाबा बेखिनियानो।